बोरमा बेफारिया मोनफैगोन एबार 30-35 किल'मिटारनि मानसिया फासथायावनो मोनफैजोबो जोंनाव बेयाव। बे जोंनि न'आव हाबग्रा लामा बियो। ओरै खोलाहा थांबाय, ओरै साहा थांबाय। इयावनो दं नाय बे गुफुर सेरनिया 15 थाखासो। सिनायोब्रा गुफुरखा 15 थाखाया। नै थांनोसै जोंहा बन्द खालामनायनि लामायाव फैहांबाय। ओरै लिलि लाला ओरै आलायलाबायहैनाय। टेबोलखौ बाहेरायाव बर'नो नैबे बाहेरायाव दंजोबोमोन सिङाव सोबाय। नैथिं थान्दा कुल दोनग्रा। ओमफ्राय ओरै बेकारि बिस्कुट सिस्कुट मोनगोन नै बेयावबो थान्दा कुल। सिरा बिराद जानो मोजां बे सिराया। बानलु होनानै माबा नोरसिं बिलाइ होनानै एवनाय। बेनिफ्राय मेगिखौबो दोनलाबायो। नैबे काटा बिस्कुट बस्थायावसो दोनदों। बे चिप्स बेबायदि। ओमफ्राय नैबे डेक्स गंथामल' आरो डेक्स गंथाम। ओमफ्राय नै टेबोल टटेलि बेकारि गोजा, सावनाय जाया माने। ओमफ्राय ओरैजाय आरो जाब्रा जुब्रा दंलाबायबावो आरो नै बिथिं। ओमफ्राय नैबे काप नै बेबायदि अबस्था। ओमफ्राय नै साहा फुदुंग्राया नै देन्थायाव जिसो खाथबलायो आरो। नैबे पपखौ माने बे गाइखेर दाखिनि सायाव होनानै गुदुं खालामो, जानो गोथाव जायो। साहाया एखेबारे लकेल गाइखेर मोनलोंगोन आरो जोंनाव। एसे आग्लायबावबाय, गाबोन फुंनि जासिगोन बेयो। दा नैथिं बेबायदि अबस्था। ओंखामबो संनानै जायो सम दरजा बिथिं बाहेरायाव थांग्रा। दा नैबे जाबाय खिथाब सिथाब दङ बेहाय बहि दंजोबो आरो खिथाब बहिफोर। ओरैजाय आर्ट पेपार दं नै। ओमफ्राय नैबेहाय माखासे चार्जारफोर मोनगोन, बाल्ब मोनगोन। जायखिजाया मिक्सार आरो जानला मोनलासो। गोजौ बेबायदि फांखा।